खुलुमबाय स्टुडिअ आं दाइद राजीव बसुमतारी उफ्रा बिसायख'थिखौ लानानै मोनसे गिदिर दाबि मिरु इउपिपिएलनि लेङाइ आफादगिरि रंजालु बसुमतारीनि खौरांगिरि मेलनि गेजेरजों बे दाबिखौ दैखांदों। बिटिआरनि 22 नं कक्लाबारि बियाबनि जानो गोनां उफ्रा बिसायख'थिनि थाखाय मिरु इउपिपिएलनिफ्राय थाबैनो बिजाथिखौ सायख'ना हरनांगौनि थाखाय दाबि दैखांदों। उफ्रा बिसायख'थियाव गुबुन जायगानि सुबुंखौ कक्लाबारि बियाबाव बिजाथि हरोब्ला गनायनो हानाय नङा होननानैबो दिनै अजद दैखाङो। कक्लाबारि बियाबनि जायखिजाया सासे मोजां दैदेनगिरिखौ बिजाथि महरै सायख'नांगौनि थाखाय दाबि दैखांदों। कक्लाबारि बियाबाव दोलोनिफ्राय जाय बिजाथि मोनगोन बियो देरहासार जागोनाबो रोखा बेखौ दिनै फोरमायो। बेखायनो जायगानिनो बिजाथिखौ होनांगौ होननानै गोख्रों दाबि दैखांनायखौ नुनो मोननाय जादों। बे समाव नोंथाङा सासे समस्तिनि रायजोनि जानानै बे समाव मा बुंनो सानो? बड'लेण्ड रादाबखौ गिबियावनो खुलुमबाय। आं बेखौनो बुंनो सानदों दिनै जे बिटिसिनि इलेक्शना मटामटि 1.5 बोसोर बारलांबाय। दा जोंनि जा कक्लाबारि समस्ति बेनिफ्राय जोंनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथाङा बिजाथि महरै सायख'जानानै बिथाङा चिफ जाहैबाय आरो बे समाव बिथाङा मोननै जिहेतु समस्तिनिफ्राय बाहागो लादोंमोन बे हिसाबै बिथाङा जोंनि कक्लाबारिनिफ्राय बिथाङा रिजाइन होदों, जायनि थाखाय जोंनि बे समस्तिया लांदां जानानै थाबाय। दा बेखौ आबुं खालामनो थाखाय बा बे ओनसोलनि रायजोफोरा दा जों अप्रियबाबो सैथो माखासे जों टेकनिकेलि जों उसुबिदायाव गोलैदों। बिनि थाखायनो जोंनि पार्टिजों लोगोसे ओनसोलनि रायजोफोरा जायगानि जायखिजाया सासे फिट बिजाथि हरनानै जों इलेक्शनखौ थाबैनो जाजानायखौ जों लुबैदों। दा जों सेन्ट्रेल कमिटिखौ जों बेखौनो खावलायगोन, जायानो जाथों जों बेखौनो लुबैदों जे जोंनि ओनसोलनिनो जायखिजाया सासे फिट केन्डिडेटखौ बिथांमोना थाबैनो हरनांगौ आरो इलेक्शनखौ फाथिनांगौ। कारना बे जे जोंहा जायगानि बिजाथि गैयैयाव बा जायगानि एमसिएलए गैयैयाव जोंहा टेकनिकेलि माखासे उसुबिदा जादों। जों मोननै इलेक्शनाव जों सेक्रिफाइस खालामबाय, जेरै बिटिसि इलेक्शन आरो एमएलए इलेक्शननि माबायावबो मोननैबो जों इलेक्शनाव जों सेक्रिफाइस खालामबाय बे ओनसोलनि रायजोफ्रा। बेनिखायनो जोङो नैबेखौ रोखा बुंनो नागिरदों जे बाहेरनिफ्राय जेन बेवहाय केन्डिडेट खुनु कारनाव होआ, बे जोंनि रायजोनि बा पार्टिनि डिमान्ड। दा बेनिखाय जों खावलायगोन चिफ सारखौ आरो पार्टिनि हाइकमान्डखौ जों खावलायगोन जे जोंनो जेन बे जोंनि कक्लाबारि समस्तिनिनो जायखिजाया माने राफोद बिजाथिखौ जेन सायख'नानै हरो, आं बेखौनो बुंबाय। जुदि बाहेरनिफ्राय बिजाथि सायख'नानै हरोब्ला आं बेखौ दहायनो बुंखाबाय जे जोङो मोननै इलेक्शनाव जों सेक्रिफाइस खालामबाय, एमसिएलए आरो एमएलए माबायावबो जों बाहेरनि जों केन्डिडेट होबाय। दा बेखौ जोङो पार्टिनि बिरद सार्थआव जों सेक्रिफाइस खालामबाय, न' डाउट जोंहा बेयाव बाजानाय जेबो गैला। खिन्थु द्वितीयबार अर्थात थार्ड टाइमनि थाखाय जों आरो सेक्रिफाइस खालामनो जोङो माब्लाबाबो रेडि नङा। कारन जोंहा ओनसोलनि जोङो जेनेरेसन जोंहा बानायनायनि बाथ्रा दङ, जों ओनसोलनिफ्राय जोङो साफा साफा दैदेनगिरि जा बानायनायनि बाथ्रा दङ। बे हिसाबैनो जोङो जोंनि कर्मीफ्रा जिहेतु बे ओनसोलाव जों इउपिपिएलखौ बिभिन्न घाट प्रतिघातनि गेजेरजों जोङो इस्टाब्लिश खालामदों आरो बे हिसाबै जों दिनै बे इस्टाब्लिश खालामनायनि जितु फिथाइ जों दिनै मोननांगौ जोंनि ओनसोलनि जायखिजाया सासे बेक्तिया। जोङो बिजाथिखौ फोसावबाय, बिनि उनाव बिपिएफखौबो सिरि सिरि बिजाथिखौ सायख'नानै दोनबाय होननानै मिथिनो मोनदों। बिनि सायाव नोंथांमोना इउपिपिएल हिसाबै दस्रा दोलोनि सायाव गिनाय भाब दं नामा? जोंहाथ' ना डेम'क्रेसि सिस्टेमाव गावबागाव पार्टिया पार्टि होगोन, बेयाव जोंहा बुंनांगौ जेबो गैया। नाथाय जों जोंनिखौ लुबैदों होननानै दहायनो जों बुंबाय। जेननाय देरहानायनि खोथाया ओरैहाय, जोङो माब्लाबाबो जोंनि इउपिपिएल दोलोआ बे कक्लाबारि समस्तियाव जेनगोननि खोथाखौ जों साननो हायाखै आथिखालाव जोङो। मानो होनना बुङोब्ला जों मिथिगौ जोंनि जिथु भटार्स रायजोफोर दासिमबो इउपिपिएलनो भट होनो थाखाय साखाफारा जानानै दं। कारना बेनो जे दिनै इउपिपिएलआ गोदान सरकार दिनै जों 6 मासल' जादोंब्लाबो खामानि मावनो, नाथाय गोबां जों रायजोनो खामानि मावनो हानाय जोंहा नजिर दङ आरो बेखौ बेस खालामनानै दिनै जोंनि भटार्स रायजोआ जोंनि इउपिपिएलनि बिजाथिनो भट होगोन बे खाथां आरो जों देरहागोनाबो बे खाथां। जुदि उफ्रा बिसायख'थियाव नोंथांमोननि समस्तियाव इउपिपिएलनि बिजाथि जागोन, जुदि इउपिपिएलनि बिजाथि जायोब्ला बेसेबांसो भट मोनगोन होननानै साननानै दं? दिनैनि तारिखाव जोङो मटामटि 31,000 भटखौ जों मोननो हानाय जोंहा माबा दङ, अंक दङ। खमबाबो 31,000 भटखौ जों मोनगोन।
BPF आरो VPI बा BJP जेबो एफेक्ट खालामनो हानाय नङा बेथ' VPIनि खोथायाथ' बे एक्सुवेलि माबायावनो फैया हो मानो होनना बुङोब्ला थांनाय इलेक्सनाव 100-200 बे माबायानो फरफिट जागोन बिथांमोननि केन्डिडेट सारानो आरो बेनिफ्राय BPF हिसाबै 10-12 हाजारखौ मोननो हागौ बिथांमोना बे GSPआबो दिनैनि तारिखाव एक्सुवेलि फेक्टर नङा होननानै जों बुंगोन मानो होनना बुङोब्ला बिथांमोनाबो दिनै थानबान जाजोब्बाय दिनै BJPजों माखासे थांबाय सोरबाबा दिनै माबाजों थांबाय जोंनि पार्टियाव फैबाय मेक्सिमामानो UPPआव बे हिसाबै दिनै GSP होननाय एक्सुवेलि जोंनि कक्लाबारियावथ' बिदि राफोद अस्तित्व गैखाया दङब्लाबो बे मोजोमसे भटार्सआ दङ दा बेनिखाय जों बिथांमोनखौ लाना जों जेबो सिन्तित नङा आरो जों जेबो साननाय गैया आरो जोंनि खालिबो दोलोनिफ्राय नैबे कक्लाबारि बियाबनिनो सासे बिजाथिखौ नांथारगौ बे खाथां जोंनो जोंनि कक्लाबारि जितु जोंनि समष्टि बिनिनो हाइकमान्डआ जायखिजाया जायखौ फिट नुहुरो बिथांमोना बेखौ सायख'ना हरथो जोंहा बेवहाय खुनु आपत्ति थानाय नङा हाइकमान्डनि माबायाव खिन्थु नैबेयाव जोंहा आपत्ति थागोन जेब्ला जोंनि समष्टिनि बाहेरनिफ्राय केन्डिडेट हरगोन अब्ला खिन्थु जोंहा आपत्ति थागोन नङा होमबा जुदि बाहेरनिफ्राय बिजाथि हरोब्ला नोंथांमोना सापर्ट होनाय नङा नामा बेखौ जोङो मोनसे बाथ्रा फैयो नोंगौ जों हाइकमान्डनि खोथाखौ जों मानिनो गोनां जायो थेवब्लाबो जोंनि रायजोनि गेजेराव बा जोंनि ओनसोलनि रायजोआ खिन्थु गोबां दुखु थागोन बे आरो एसे सहजै गनायनाय नङा आरो जों थारमाने समष्टिनि जायखिजाया सासे दैदेनगिरिनो होनांगौ नांगौ बे आरो जा बाजानाय गैया जोंनि ओनसोलनिफ्राय जायखिजाया मोजां केन्डिडेट होथों मोजां जोंनि यां जेनेरेसननिफ्रायनो होथों होननानै आं खावलायदों दा बेनिखाय जोंनि हाइकमान्डआ निस्सय बेखौ बिजिरना नायगोन जोंहा बेनि प्रति फोथायनाय दङ आरो जोंनि चिफ बिथाङाबो निस्सय बेनि प्रति निस्सय साननाय हनाया थाखागोन हाइकमान्डआबो साननाया थाखागोन दा बेखौनो जोङो आसा थिनानै जों मिथिनायाव फैगौ एप्रिल दाननि जोबथायाव जागोन होननानै जोङो मिथिदों BPF आरो VPI बे मोननैबो दोलोआ बिजाथिखौ सायख'बाय सायख'नानै बिथांमोना अलरेडि प्रसारबो खालायनायनि थाखाय बिथांमोना साखाफारा फिल्डआव गिदिंदों स' बिनिखायनो जोंहाबो जोंनि UPPनिफ्राय थाबैनो जोंनो बिजाथिखौ सायख'नानै हरनो थाखाय जोङो जोंनि दैदेनगिरि लोगोसे केन्द्रीय कमिटिखौ जोङो खावलायबाय बाक्सा सालबारि मुखुमानि सिङाव थानाय रायजो राजा सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां किरण एन्टारप्राइज जेराव नोंथांमोना मोननो हागोन नोंथांनि फालांगि खालामनायाव गोनांथि जानाय टाटा योदा ट्राक आरो ई-रिक्सा लोगोसे नोंथांनि न' बां लुनायाव गोनांथि जानाय बाला अन्थाइ सिमेन्ट इटा बाक्सा जिल्ला सालबारि मुखुमानि सालबारि भबानिपुर लामायाव थानाय बे किरण एन्टारप्राइजआव नोंथांनि थांना थानायनि जिउआव गोनांथि जानाय टाटा योदा ट्राक ई-रिक्सा आरो बाला अन्थाइ सिमेन्ट इटाफोरखौ गोरलैयैनो मोननो हागोन गोनांथि जानाय सुबुंफोरा 9101113708 आरो 9401079621 जानबुं अनजिमायाव खौरां लाहरनो हागोन